लोगो नोङो गेलेबाय थानोसै नामा? नोङो सिखारला नामा? बोथोरा सिरि मोननायनि समसो, गेलेनायनि सम नङा। नाय लोगो, उन्दुनानै नागासै सिरि मोनदो, सिरि मोननायनि समा बेनो। नोङो साननो हागौ मोदोमाव आंहा गोबांथार धोन दौलत दंखायो, आंखाल जानाय नङा होननानै। नाथाय बे नङा, मोदोमाव दंब्लाबो जिउनिखौ नागिरनांगोन। नोंनि जानायखौ नोङो जिंगा दासि, मानोना जानायजोंल' माइ थांनानै थाया। नोङो मोदोमनि थाखाय सानफ्रोमबो ओंखामखौ जाबाय थायो, बेजों लोगोसे जिउनिखौबो जानांगोन। सानसे मोनजायैखौ नोङो दुखु दाजा, नाथाय बाथ्राया बेसो मोनजायाब्ला नोंहा उखै गानाय नङा। दानि बोथोरखौ नायनानै साबधान जादो, मानोना जोङो सिगांनि बायदि खौसे जानानै मोजां रोखोमै फोरबोखौ बाख्नायनो मोना जालांबाय। फोरबोनि बोसोनखौ खोनानो मोना जालांबाय। मण्डलीनि मानसिफ्राबो लोगो लाज्लायनो गिग्रा जाबाय। उसुं सेनियावनो थांनानै आरज खालामनो गिग्रा जाबाय। जों जोंनि खाथिनि मानसिजोंनो लोगो लाज्लायनो गिग्रा जाबाय। मण्डलीनि फोथायारिफोरजोंबो लोगो लाज्लायलाया। अब्लालाय जोंनि फोथायनाया बहाथो थांखो? उनलायग्राफोर, जोङो बे बारहावाखौ गिनानै फोथायनायखौ बिसासखौ खोमानो सानखो नामा? दानि बोथोराव नोंनि सिगाङाव सोरबाफोर नोंनो फोरबोनि गाहाम बाथ्रा खोन्थानो फैदों नामा? नोंनो थुलुंगा होनो सोरबा नों नाय ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, नोङो जुदि फोरबोखौ गोगोम फोथायनानै गसंथादोंब्ला नोङो बे बारहावाखौ गिनाय नङा। नों जुदि फोथायाखैब्ला नोङो गिगोन, नोङो थैनायखौ गिगोन। दानि मुगायाव नोंनि नखराव नोंनि मण्डलीनि मानसिया नोंखौ थुलुंगा होनो नोंनि सिथ्लायाव सोरबा सासे एबा मण्डलीनि दैदेनगिरिया नोंखौ नायस'हैदों नामा? नोङो माबोरै दं? गैया खबर लादों नामा? नोङो दुखु जागोन, मानोना नोंनि सिथ्लायाव रावबो नायस'फैयाखै। बेखायनो नाय फोथायग्राफोर, नोङो फोरबोखौ मोनबायब्ला नोङो दागि, नोंखौ फोरबोआनो दैदेनगोन। नोङो थां, बहा सोरबा जब्रा जादों नामा? बेनि नामै आरज खालामहो। सोरबा दुखु जादों नामा? बेजों लोगो लाज्लायहो, अब्ला बियो गोजोनगोन। बेसो जोंनि बे आंखाल बोथोराव मावनांगौ खामानिया। गोबां खृष्टानफ्रा सोरबा बिसासि आंनि नखराव फैब्ला हामगौ सानो। बे दानि बोथोराव नाथाय रावबो सौहैया। बे मा खारनाव मिथिगौना फोथायग्राफोर? गावनो गोनो गोथो, अब्लालाय गुबुननि नखराव मा होनना थुलुंगा होहैनो? दानि मुगायाव मानसि आयेनखौसो गिदों, नाथाय फोरबोखौ गियाखै।